माबायदि मोनदों मोजां ओमफ्राय सारमोन दं नै मानगोनां सार दङ जानो रेडिसै जाहांजेनबाय साराबो जादो दे गोसो होनानै जादो मावग्लुबलायखायो नै खुलुमबाय लोगोफोर आङो दा न'आवनो दङ न'निफ्राय ओंखारनायसै होमब्ला दा थांगोना जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्टनि बालामगुरि इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB बिथांमोननि फार्स्ट जेनेरेल मिटिंनो ओमफ्राय बेजों लोगोसे बिथांमोना मागोनिबो एसे सेलेब्रेसन लाफादों होननानै मिथिदों आङो लाइजामावहाय दा नायदिनि मा हाबाफारि जायो मिथिथ'आ अब्ला थांनायसै न'निफ्राय आङो हारसिं ओंखारगोन कारजों थांनायसै दिनै बिराद गुसु एसे बिराद खुहा खुदोंमोन दा एसे क्लियार जाबाय नै नानि आङो थि थाङो दे जों थाङो आं दे बाय बाय होनदो दे बाय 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 आं थांसै दे मामि दे थादो दे माने लोगोफोर बै समफ्राव जोङो नुदोंमोन NDFBफ्रा खावनै खावथाम एबा गुबुन गुबुन फेक्सनफोर गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों गुबुन गुबुन थांनाय फैनायफोर दा जिखियानो जाया बिथांमोना दिनै खौसेथि जानायखौ जों मोजां मोनो आं पार्सनेलि जोबोद मोजां मोनदों दा नोंथांमोना माबायदि मोनदों बेखौ नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहर अब्ला जों थांबाय थानि बालामगुरि दा मोनफैबाय जों आमगुरिनिफ्राय ओरै बारनानै सर्टकाट थांनांगौ जाहैबाय जोङो खुंख्राजरा जों ओंखारनानै हौरै थांसिगोन जों बालामगुरि मोनफैबाय नै जों ओरै आगदाजों हाबनांगौ आरो लोगोफोर जायगायाव मोनफैबाय स्पटआवहाय ओमफ्राय आदामोन दङ नै आदा अफ्रि आदै ओइस अन्थाव बा हरै दंबावो नै बे बिथांमोन गासिबो एक्स-NDFB-फोर आरो मिटिं प्लास मागो सेलेब्रेसन बोसोर गोदाननि सेलेब्रेसन बेयाव दंफायो बिथांमोनहा स्टेट फराम अफ एक्स-NDFB-आ दायो बयबो मिथियो दायो माने जोंहा इउनाइटेडलि जाबाय इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB जाजेननायनिफ्रायनो जोंहा मा मावखो ओमफ्राय दासिमाव टिल दिनैसिमाव मा प्रग्रेस दङ दाख्लै हम मिनिस्टारखौ थांनानै लोगो लानानै रायलायहैबाय बेखौनो दा प्रथम खेबनि थाखाय दिनैहाय जेनेरेल मिटिंखौ लादों दा बेयाव डिसकासना गोबां दं इउनाइटेडखौ जों बोरै जाखो मानो जानो गोनां जाखो आरो बे इउनाइटेड जानायनि खामानिया जोंनि खामानिया दिनै मा बेखौनो जों डिसकासन खालामगोन सार दङ सार गुथाल माने बांलादेशआव आङो 2001आव सारखौ लोगो मोनदोंमोन दैमारि सारजों सारा 10 बोसोरनिबो बारा थानानै फैनाय फार्स्ट बेचनि सार गुथालखौ नै सार रिमोनलांखौ लोगो मोनबावबाय बे एरियानिनो ओमफ्राय जानो हागौ बेखौ अर्गानाइज खालामनायाव गोबां मिथिगौ सारा दा बेनि सायाव माने अर्गानाइज बे प्रग्रामनि सायाव फंनैसो बे अर्गानाइजआ जाहैबाय माने दिनैहाय इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB सेन्ट्रेलाइज गिबि खेबनि थाखाय बेयाव जों सावरायलायगोन माने मिन्थिहोनांगौ गोबां दङ जोंनि एक्स-NDFB केडार्सफोरनो मानो होनोब्ला दिनैहाय दिल्लीयाव दाख्लै सावरायनाय बेजों लोगोसे दाख्लै गुबुन गुबुन बिदिनो सावरायबाय थानाय जों दाब दाब जायगायाव थानाय हिसाबै जोंहा माने खोन्थानो उसुबिदा जायो बेनि थाखाय दिनै जों मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टनिफ्राय दैदेनगिरिफोरजों लोगोसे बेसेबां जोंनि लोगोफोर दं बेखौबो दिनै जों हांख्रायदों लोगोसे मागो दमासिनि नामावबो बिदिनो जों मालाबाबो जाफेरलायनो मोनाखैमोन दिनै कर्टनि उनावहाय जों दिनैहाय गावबागाव न'आव थालायबाय साननाय हनायफ्रा बिदिनो आलादा आलादा जालायबाय थिग बिदिनो दिनै मोखां नायलायनानै जोङो माने जयै जालायनो होननानै दिनै बे एरेन्जखौ खालामनाय जादों जोबोद मोजां दे हामबायसै सार अब्ला नैबे मोखां नायलायलाय जानाय बे मोखां नायलायलाय जानायाव मा आइटेम्सफोर बानायदों माबायदि बानायदों नोंथांमोननो आं एसे दिन्थिनि टमेट' बाथोननि ने चाटनि बिदि आरो बेनिफ्राय ओरै माखासे संनाय माबोरै आदा बरिया दा ना एवदों ना फ्राय हिट नै ओरै सासे दङ हिट मोखां नायलायलाय जानाय हाबाफारिनो दिनै मागोनि मुङाव बोसोर गोदाननि मुङाव बेबो बे नायानो नै ना लाइन ओरै दङ नै गोबां ओरैनो गेसजों दै गुदुं ओंखाम संगासिनो दं नै दा नैबे एरिया बुंफबजोब्बाय नैबे जायगाया एक्जेक्ट जायगाखौ मा नामब्रा गामियालाय बेखौ आदाया मिथियो
बलामगुरि नंथु अक्सिगुरि होनो नंथु अक्सिगुरि नंथु अक्सिगुरि बलामगुरिनि ओमफ्राय नैबे दैखौ मा होनोथाय खुख्लुं दै सेराव खुख्लुं दैनि खाथियावनो बेबायदि बानायनानै संबाय जोबोद मोजां बे मा लकेल दाउ बेयाव मा संनो नागिरदों आदै बेवहाय अनलाजों दाउजों वा हाबखाबाय नै बानलु सामब्रामा नैबे मा लकेल अमा रुनाय माथो स्पेशला बेयावसो खोबखोमानानै दङमोन बे गोदोनि माबायदि मोनजागोन ना मोनजायाखैलाय गोदो रुनाय बायदि मोनजागोन दा दे नै नायदो ओमफ्राय ओरै थाबाय नै लाब्रा जोंथ' लाब्रा होनो कफि आलु मटर बरिया ओमफ्राय अमा रेडि अमा बेदर रेडि अब्ला जों दा थाङो ओंखारबाय प्रग्रामाव माने एसे मिटिं दंग्रोयो नालाय दहाय बुंनाय बायदि दा नायनोसै मिटिङा माबायदि जायो मिटिं फार्स्ट जेनेरेल मिटिंनो माने बयजोंबो ज' फार्स्ट टाइम गासै United Forum of Ex-NDFB नि फार्स्ट टाइम आरो माखासे बाथ्राफोरखौ नायनोब्ला नोंथांमोना मेन चेनेलाव हाबनानै नाय सोमदोन टक श'बो मोनगोन बे होमब्ला बैयाव स्टेज बानायना दोनखादों हनै जिरायजेनबाय नै गासैबो Ex-NDFB फोर दा मिटिङा जोब्बाय मिटिं जोबखांनानै दानिया जानाय लोंनाय एसे रंजानाय दमासि मागो दमासिनि मुङावहाय जों दा थाबायगासिनो दङ नै ओमफ्राय सार गुथाल माबो बुंगोन दिनैनि हाबाफारिनि सायावहाय माबायदि मोनदों दिनैनि हाबाफारिखौ जोबोद मोजां मोनदों रंजानाय मोनदं जों Ex-NDFB गासिबो ज' बे माने लैहोर फैनानै रंजा बाजा बाहागो लानो मोनदों जों एसे सेरखाय बेरखाय जाना दङमोन लिडारफोरनि किसुमान माने राजखान्थि फाव फान्दायनायाव गोलैनानै दा खिन्थु जों ज' जानो हाबाय जों लिडार नङा दै जों मावथिसो जों माने कर्मि जों मावथिफ्रा ज' जादों गोदोबो ज'मोन दाबो ज' अब्ला जाबाय नै दुलारायनो मागो दमासि सेलेब्रेसन नै जेरैबो ओमफ्राय आंबो जानायसै जादे बिदि आरो सेलेब्रेसन ओरैहाय एसे जागासिनो दं माने बाहागो लादों सेलेब्रेसनावहाय दिनैहाय मागो दमासिनि मुङाव आदा सुखबिर माबायदि मोनदों मोजां ओमफ्राय सारमोन दं नै मानगोनां सार दङ जानो रेडिसै जाहांजेनबाय साराबो ओमफ्राय ओरै दं नै ब्रादार फ्रम उदालगुरि ओमफ्राय सार सासे दंबावो नै माने सारमोना सफैगासिनो दं सारमोना मा जादों माने ओरै लास्टआवसो जिरायनाय जाबाय सारमोना लास्टजोंसो जिरायनाय जाबायना सफैगोन जादों होमब्ला ने सान दे ओमफ्राय आङो दिन्थिबावनि र' एसे सासे स्पेशल जोंने दंबावो माबोरै माबायदि मोनदों सेलेब्रेसनखौलाय मोजां ना जादो दे गोसो होनानै जादो बयल नै
दिगदार दङलै बे बयला दे आदा मोना अर्गानाइजार एरेन्ज खालामग्रा दाने आंनिबो जानायनि फाला आंनि बाहाग जाहैबाय नैबे माबा माबि सफैजेनबाय नै अनला दाउ लकेल टमेट' जाजेनबाय गोथाव ओमफ्राय गोथाव दा दे आसल बुस्थुआ दा सफैदों नै अमा नैबो होदो बास जाबाय दे जाबायलै नांले दा सफैबाय आसल आदाफोरनि फेभरेट माने रुनाय मिस्टि बिदैजों उंगैगौ मिस्टि बिदैजों रुनायनि मिस्टि बिदैजों रुनायनिनो बयला बे अबसे आंनि थाखायबो फेभरेट बास नै नायदो मावग्लुबलायखायो नै ओमफ्राय बियो गोखै बरिया अब्ला जाखांबाय लोंखांबाय गय जाबाय नै ओमफ्राय गोबां मानसि लोगो मोनबाय दा थांफिन ओंखारबाय आदा उफ्रिया थांसिगोन गुबुन गारिजों फैदों नालाय नोंथांमोनजों फैदों औ ओमफ्राय आदा उफ्रियाखौ थेंकिउसै इनभाइटेसन हरनायनि थाखाय इनभाइट खालामनो थाखाय एसे रंजाफैनो मोनबाय रोखोमनि जानाय मोनबाय बे आरो जायखिजाया सोमदोन बरगयारि चेनेलखौ जायफ्रा फल' खालामदों नोंथांमोना एकदम हानायमानि शेयार खालामनानै हो बिथाङाबो हारिनि बारै बिदिनो ब्लगब्लाबो माखासे हारिनि खोथाफोरखौ बेवहाय मोजां पइन्टफोरखौ सोनानै होयो ओमफ्राय नोंथांमोना सोमदोन टक श'आवबो नुहैनो मोनगोन बिथांनि चेनेलाव हाबनानै नाय थ' नोंथांखौबो आं हामबाय होननानै बुङो दान्दिसेब्लाबो नुजाफैनायनि थाखाय थेंकिउ जे आदाम लानो दा फैदो नोंसोर आं थांग्रोनोसै आङो जानोसै नालाय लोगोफोरबो दंबावो आं दा थांनायसै होमबालाय बिदि लाबाय दे दे